नोंल' बिमा नामा नोंल' उमुक नामा बुंदों नोंल' फौजिनि हिन्जाव नामा बिदि बुंदों स' आंल' फौजिनि हिन्जाव होननानै आं मालाबाबो ब्लग्सआव बुङाखै आरोना सोर थिनामोन नोंखौ बिदि लेंहरदों होननानै खारदिं लांलायनो दाना मोन्दों साजाया थै नोङो खुलुमबाय सानाफोर आंनि जबानखौ इउटुब नोंथांखौ फिन खेबसेयाव बरायलायबाय सोबाय मानसियाव जिउ भगवान होनाय महर लानाय सानाफोर दामुगै बेनिफ्रायथ' जायफोरा आंनि रेगुलार भिडिअखौ नायदों बिसोरो मिन्थिखाबाय आं क'क्राझाराव सफैफिनबाय सानाफोर अबस्था गाज्रि जानानैहाय मैया सफैदों दिनै मर्निं आं ब्लगखौ स्टार्ट खालामदों स्टार्ट खालामनायनि खारन दं सानाफोर स' फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन नायलांबाय जाबाय आरोना ब्लगखौ फुरायैहाय नोंथांमोनाथ' जाय जाय मिन्थिखाबाय थांनायाव थांबाय फैनायावबो फैबाय थानायावबो थाहैबाय जाब्रा स्टाइलाव आरोना माने एकदम जाला बुद्रु बुद्रा थाहैबाय ओमफ्राय साजायाथ' बिसो जाहैबाय एबारना अब्लाबो आङो दहाय फासथायाव सिखारनानै अबेबा बुस्थुखौ एसे सोमनोसै अबेबा बुस्थुखौ एसे सुनोसै बारा मैला गैयैखौ सुनोसै सानबाय 5टा बाजियाव फिसाजोआ जाबाय जानानै 5:30 गारखोमानो सानबाय 5:30 फिसाजोआ खिलायबाय जानाय खिनाय गैया सिखारफानाय सुनो मोनासै आङो ना सनाफोर ओमफ्राय दा 6टा जालायलायबाय बिदिनो मा खालामखो एसे सिब्रु सिब्ला खालामबाय 6टा जालायलायबाय आरोना ओमफ्राय बोथोराबो नै दिनै बिराद खुवा खुबु खुलायनाय जानुवारि नालायथो दा 6टा जालायलायबाय दा माला सुनो मोनगोन माला मानो मोनगोन आं जेबो गेरेन्थि गैला सनाफोर ओमफ्राय माथो उफायबाव नोङो बिमा बुरै नालाय जानजि खाफ्रानांसिगोन बेफोर खामानिखौ बिफायालाय होनदोंमोन सुग्राखौ लेंहरदो होननानै बे आं लेंहरफेराखै रावखौबो स' आं बेसेबां हायो लासै सुलांसै आरोना सनाफोर साथामनि गाननाय बनानै दोनलांनाय बिसना सिट बायदि आं दिनै सिं थिं बायलाङाबा गैलालै बे जबाया दिनै थैखानाय जाहैसिगोन आरो बे खिथु बे दंबावोसो आरोना हे प्रभु हे जगन्नाथ आरो दिनै 8 थारिख फिसालाया स्कुलाबो खुलिबावबायसोमोन ओमफ्राय अब्लाबो आं दिनै थांनो होला बिफायाबो होनबाय रेस्ट लाथोंसै दिनै रेस्टथ' बहा मोननो ओइखौ डिउटि होनांगोन ओइ नै मा अन खालामबायलायखो सान्ति गैया दासो गावनि जायगायाव फैदों बायदि मोनो गथ'आ जा फुरथि गेलेफैबाय आरोना ओमफ्राय खामानिखौथ' गिनानै जाला फारि बिमा बुरैया जानजि खाफ्रानोसै आरोना सबसे फार्स्टआवनो आं दा जानाय खामानिखौसो मावनानै लागोनसै सुजि जागोनसै सुजि थुजि एवनानै जाखांनानैसो आं जानजि खाफ्रानोसै थोब सान्दुङाबो ओंखारहैबाथ' खामानि जाबाय सान्दुं ओंखाराबाबो आं सुनांसिगोन दिनै सान्दुङा एकदम खमजुरि खाथार आरोना सनाफोर दिनैसो नुफैलायबाय आङो क'क्राझाराव स्रां जोंहा आसामनि स्रां थान्दायाथ' बेयावबो थान्दा जाबाय माथो दाख्लै थांनायावथ' बारा थान्दा गैयामोन डिसेम्बरमोन नालाय दाथ' जानुवारियाव माथो एसे गोजां फैदोंलाय स' जेबो नङा मा खालामनो नों एसे फुर्ति लाहैबाय जायगा बेरायहैबाय जखन नोंना न'आवथ' खामानिया जमा जाखासिगोन एनिफ्राय सनाफोर सोरबाफोर जुदि आंनाव माख्रा बेन्दों बेफोर बेला दाखोर दाला नुदोंबा बेखौ नोजोर होथ'नांला इगनर मारिदो आरोना आं बेखौ साफा खालामनो मोनथ'वाखै जास्ट आं जानाय लोंनायनि खामानि थोरसि लथाखौसो आं मैया साफाय खालामदों मानो होनबा जानांगौनि खोथा दङना स' बे आसपासनि लेथ्राया थाथ'सिगोन आं बेखौ लासैनो गाबोन नङाबा समफोर खालामसिगोन आरोना सनाफोर ओमफ्राय सोरबाफोर खोमैनाव दाहरसै मानसि लेथ्रा मानसिया पेटार बाट लेथ्राथार होननानै साननो नांला आरोना बेखौ आं उनाव खालामसिगोन आं दा जानायनिखौ मावनानै लागोन सोनाफोर फुरा नायलांदों आं जाब्रा स्टाइल ब्लग्सखौ आरोना सङा खावा 10 दिन मोनजाहैबायना 28 आव थांनानै मैया नै 7 थारिखआव फैबाय 7 थारिखआव मैया फैनानै गावनि आखाइनि मेगि एवनानै जाबाय आरो हजोंथ' साहा कापसेबो फुदुङाखै केन्टिननि रोगा बोराया रोगानानै होनायखौनो जानानै फैबाय स' दा गावनि आखाइनि साहा गोथाव फुदुंनानै लोंनोसै सुजि एवना जानो सोनाफोर लेट्स स्टार्ट संनाय खावनाय जानाय बेबो प्लास जाबावबाय आरोना ओमफ्राय जेरावखि थाङा नोंथांमोनाथ' आं आपडेट होखादों जि जोम सुनाय मानाय उन्दै गोनाङाथ' गखायाखैबो थोरसि लथाफोराथ' बहा गनो जानानै अब्लाबो रेस्ट मोनदोंमोन नङा होमबा स' दाथ' बहा रेस्ट मोनबावनो लागाव बिमा बुरै गावनि आखाइनि साहा गोमो ओमफ्राय लिकुइडसो आरोना सनाफोर नै एसे लोंबाय दिनै एसे लोंबाय गाइखेर बान्दायाथ' आंना दा खिथाहरफिनाखैनो आं फैनायखौ बेनिफ्राय नै बिथिं सुजि जेनै उदै सिबिनाय खामानिया जोब्बाय आरोना एबार नै बेखौबो आं सानबाय माने आं सानसेनो सुजोबला माने एसे साबोनजों सुनांगौफोरखौ आङो एक्सट्रा खालामनानै सुनोसै ओमफ्राय निरमा सोमनांगौफोरखौ आङो सोमनानै दोननोसै दिनै सुनो मोनो ना गाबोन सुनो मोनो ओमफ्राय बे सान्दुङाबो दिनै बिराद गैया नै मा खालामनो नै एकदम खुवा खबसो आं सानदों आरो जोंनि बिथिंजाय एथबां बिदि जाथ'वाखै आरोना स' अयथासार बे एसे बारा मैला गैयै दङना सुहैनोसै आरो दिनै गासिबाबो जोबा आरोना सोनाफोर
साननो नाङा आरोना मा गोदाव सोराव जि मैलाखौ देखायबाय थादों होननानै फुंनिफ्रायनो स' उफाय गैया बे आंनि दिनै मेन खामानि नालायथो माने दाबसेयाव थांनानै फैबा माबायदि लुन लुन जायो बेनिफ्राय माबायदि खामानि ओंखारो आं बेखौसो शेयार खालामदों दे सनाफोर साननो नाङा नोंल' बिमा नामा नोंल' उमुक नामा बिदि आरोना ओमफ्राय साफा सानै बुंदों नोंल' फौजिनि हिन्जाव नामा बिदि बुंदों स' आंल' फौजिनि हिन्जाव होननानै आं मालाबाबो ब्लग्सआव बुङाखै आरोना स' आं फौजिनि हिन्जाव नालाय स' आंनि लाइफखौसो आं बेयाव शेयार खालामदों आरोना स' सोरबा बुजिनाया एसे गोरोन्थि जादों आङो बेलेगफोरखौबो बुंजोबखायाखै मालाबाबो आं आगोलावनो भिडिअ बुंखादों आंनि भिडिअखौ मोनफा मोनफा नायोबा मिन्थिगोन जे बेलेगनि सोमोन्दै बारा बुंबा दाय जानो हागौ आं बारा बुङा होननानै आं बुंखादों स' आङो आंना हासबेन्डआ फौजि नालायथो बेखौ आं मेनसन खालामनायनि माथो गाज्रि दङ जिहेतु आंहा बेखौ आंनि गोसो गोरबोआव थाबाय थाखायो आंनि खुगा मेलेम बिख्लोब बिख्ला गासिबावबो हाबनानै दंखायो जे आंनि हासबेन्डआ आलदायाव दङ सासे फौजि स' बेखौ आं आंनि ब्लग्सआव मेनसन खालामबाय थानाय जायो आरोना स' सोरबा जेलेस जाखो ना जेलेसथ' नङा मानि थाखाय स' माने आंनि हासबेन्डआ न'आव थायैनि आंनि लाइफआ माबायदि जायो आं बेफोरखौसो शेयार खालामलांदों आरोना स' आं बारा खोथाफोरखौ ओरै खोनासंगोन ओरै नागारगोन ओमफ्राय लाखिनांगौखौ बेहाय लाखिनोसै आरोना सोरनाबा स' जेबो नङा आंना बासिनाय खामानिया जोब्बाय फारि फारि सुनो सेस्था खालामसै सानसेनो हायाबाबो जेबो नंला हायाबाबो माने हागोन हानाया ओमफ्राय सान्दुंखौ आं टेनसन जादों सान्दुंआनो गैयाबा अब्लाबो जेसेबां हायो सुनानै दोनसै ओमफ्राय फिसा सानैया बैथिं दङ एसे नायनानै फैनोसै आं आयै बाबा गोलैबा गैला आंनि फिसाफ्रा बिदि लाद्रा फाद्रा गेलेथ'नांसिगोन बिमाया जि सुनांगौ नालायथो बाबा बे गोलैगोन दे सना ओमफ्राय नों बेनि खाथियाव साइकेलखौ सालायनाङा दे बाबा दे बे साइड लानो रोङा ना नों बेखौ होखार ओंखाराखै होनबाबो बेयो रोङा दे मा दे नों सालायथ'नोनो नाङा जा साइकेलखौ हमथाबाय था ओरैनो हमथादों ओमफ्राय साइकेलाव सेना हाबगोन दे आं फटाफट जि एसे सुनानै फैनोसै नों इथिंनो लाखिथ' दंखलसिम फैनो होननानै खारबोबाय एसे थैदो दानाबा नुजाफैनानै आङो हुन्दारे थांबाय दे मा दे सनाफोर दे स्कुलाव हगार हरला आङो दसे सुनानै दा रेस्ट लाथोंसै नानिखौ लाथ'राखौबो माला लायनो मोनगोन मिन्थिया आरोना सनाफोर आङो ओमफ्राय माइरङाथ' आंना जावनानै दोनबाय नै बेस्रा बै गथ' सासेयाहाय लायनांगौसोमोन आङो ओमफ्राय माइरं गदसेबो गैया दखानावबो थांनांगोन माइरं एसेल' दङ ओइ आगोलाव बिजिनिफ्राय लाबोनाय दा दखानाव थांनो बायबा बेखौनो संनानैसो जानांसिगोन जोङो आलु भाजाजों आरोना सनाफोर ओमफ्राय थानालाबायथोंसै ओमफ्राय नै बेखौ साबोनजों सुनांगौ सुहैग्रोनोसै बाल्थिङा लखबनानैसो दोनबाय आङो दायो बाल्थिङा खालि जाबाथाय सोमनोसैलाय आरो बेलासियाव नानि उन्दुयोबा सानसेबाथाय सुनोसैलाय सनाफोर मबाइलखौ चार्ज होनानै गालांसै आङो हप्पासे सुखांबाय आरोना सनाफोर नै नायनायावसो बारा बुरजा नुवाखै दुरुं मोनथाम मोनब्रैयानो बुंजोब्बाय आरोना हारिओम बे मैला बराखौसो सोमनानै दोनसै बेलासियाव सुखावलाबायनोसैलाय सोर थिनामोन नोंखौ बिदि लेंहरदों होननानै खारदिंलांनायनो दाना मोन्दों साजाया थै नोङो बोरिया लोगो हमनो लेंहरनानै एकदम सज्रेदलायलांबाय थफ्ला थफ्लि जुखावलायनानै दाना ओमफ्राय सुफैनांगौआ थैदो नै फिसाजोआबो गानसो गायगासिनो दङना सोमला सोमलि थांसै आङो नायदो जियानो सेकेन्ड स्टेप जिखौनो सोमहांनोसो लादोंमोन नै थफ्लाया ओमफ्राय थाला बिदाजों ओमफ्राय गुसुआनो लाजाया बाहेरायावनो लाजाया खम जारला बेनो जाहैबाय आंना मजाके बादसा जाया अब्लाबो जेने थेने सोमनानै लानोसै आङो आयै प्रभु जेब्लाखि सुनो मोनदोला बेखौबा बुङो आंखौ गावल' फौजिनि हिन्जाव बायदि होननानै बेफोरनि थाखायनो गोसोखाङो आरोना हाजा एसे न'फ्राव थानायबा फिसाइफोरबा जेनेबा न'निफ्राय हाजा खामानि मावनायफोरबा फाला बदल हायोमोन नङा होमबा आरो आंनि सिटुएसनखौथ' मिन्थिखायो बोरै थायो आङो स' ओंखायनो शेयार खालामो आरोना नै जालासोलाय बाजालासोलाय एबारना बिमा फिसा सानैजों थांसैलाय जोङो खदमथलायावहाय माइरङानो गरसेबो गैया दाख्लै मिलावारि हैनाया लाबोनो मोनाखैना आङो स' माइरं एसे लानानै फैनोसै बेनिफ्राय मा होनो फिसालानि एसाइनमेन्टआव लिरनो चार्ट पेपार आरि नांगौना बेखौ लायनोसै आं गावखौ प्रेक्टिस खालामथों होननानै गारबोबाय आङो थाबायनानैसो थांगोन 12, 13, 14, 15 दिनसो जाबाय खोमा बेस्रा आंना जिउनि लोगोरिया दांजायाखै दा एसे एकदम स्टार्ट गाख्रावथारनोसै आङो जोदोबलायबायसो दांथाव बाथावनो लांला आङो जि गुसुना दानो जि बार नांलांगोन फिसाजोआ ओरैनो गन्थङा गुंग्राय रोसिखासो होनखादोंमोन ना आङो न'आव फैबाथाय खिगुलायनाय खामानि जाखासिगोन फिसालानि एसाइनमेन्ट एकदमबारे लागावनांसिगोन आङो उफाय गैया थांनोसै आङो आंनि खामानिखौ हमफैलायबाय सुथि टाइमा जोब्बाय नालाय जोंना सुथिया आंना एसेल'खामोन ओमफ्राय दा गावनि खामानि स्टार्ट बिमानि जोबनो गैयै खामानि नङा होमबा जायफोरा बिमा मिन्थिखासिगोन बाखि खामानि दोनथ'जायो फिसाफोरनि फरायनाय खामानिया दोनथ'जाया स' थांगोनसै आं सनाफोर रिक्सा होमबा गाखोगोन आं दोखो दोखो मेंबाय जि सुनानै फैबायना आङो
लोगोजों फन रायलायना फैनानै खरमथला मोनफैगुलायबाय रुम भारा स्कुल फिस एल'नो मोनाखैना 8 थारिख जालायबाय दिनैथ' एसे एल' लांनांसिगोन उफाय गैया बुट सेरसेल' लांगोन ओमफ्राय रिक्सा गाखोबोनानै आं लोगोनि रुमावसो हाबफैबावबाय आरोना नै फिसौआ आंना खारन दं हाबफैनायनिबो फांफुं नङा माने फिसालायाथ' एसाइनमेन्ट ना माबा दालि मुगु दालि ओमफ्राय गम बायदि बायदि जुनांगौ नालाय एसे प्रजेक्टआहाय साइन्सनिया स' ओमफ्राय मालाय बिस्रा एसे बुथुमखाबाय जाहैदों ओमफ्राय आग्लायनाय गोजिमोजिखौ आं लानानै थांसै आरोना माने बाजाराव बेसाद नागिर मोनबाय ओमफ्राय आङो मालायनि सासे आजादिनो धन्यबाद होफ्लानानै लांसै आरोना दङ होननायखाय आं लांनो बेखौनो फैदों ओमफ्राय नै प्रजेक्ट पेपार आरिया आरो हाफैबाय नालाय साहा मोनलोंलांसै बैयो जों बोरमा बेदरजों संनानै जाग्राया सनाफोर ओंखारबोबाय आं लोगो न'निफ्राय ओमफ्राय नै माबा मनाया बारायबोबायसो आरोना ओइ खनसे बोरमा बेदरजों संनानै जानायानो फटकेसाव सोनानै लाबोनायानो लांलाय लाबोलाय जायाखैमोन दिनैसो हरफाबाय बेनिफ्राय मा होनो हिदिनानो गाइखेरबो लाबोफादोंमोन ना बियो एसे बेबो बथला दिनै लाबोफिनबाय आरोना आङो गावनि बिसालनि मनायाव सोनानै हरबाय थांनानै माबार ओंखाम संनानै जाहैनोसै बिराद ओंखाम उखैबाय बुस्थुआ मोनजोबबावासै जुखाम नांबावगौ जुखाम दायो टिउसनाव दोनफैबाथाय लायनोसै आं सनाफोर लोगो न'निफ्राय सफैनाय लोगो लोगो आं जानाय लोंनायनि लाहार फाहार खालामसै आरोना माने ओंखामा उदैया ओरैबायदि अरबाय मैयाथ' ओंखाम जाफैयासै मेगिजों दावदैल' जानानै थाबाय ओमफ्राय साहा लोंबाय मा होनो फिसालायाबो मेगिसो जानोसै मा ओंखाम जाला होनबाय नालाय ओमफ्राय आंबो माने संनो हाला मेंबाय दोखो दोखो दिनै थाब संनानै जानोसै टाइमा जाबायानो नै 11ता जाबायानो सनाफोर संसै आं ना लाबोनायखौ सुनानै लाखाबाय आङो ओरै ना खर' जानो लुबैनानै एकदम ना खर' लाबोथारदों आङो ओमफ्राय नै माइरंआबो सेरसेल' लाबोदों आरोना गाबोन लायनाय जायोना समफोर लायनाय जायो माइरंआ दाख्लै थेला बोनानै मिलाव हैलायनाया सनाफोर ओमफ्राय नै कफि भाजा एवनोसै बास बेखौनो जानोसै दिनै ओरै ना भाजा आरो कफि आलु एकदम खनसेनो बहायबाय सनाफोर ओंखामा मोनबाय ओमफ्राय एसे एवथ'नानै दोनबाय गाबोनफोर जानो होननानै आरोना ओमफ्राय नैबे ना खर' दंबावो मेजेम खि एसे एवजागोन आङो सोरबा संनानै दोननाय जानो सोरबा संनानै होनाय जानो आं दिनै बिराद मेंबाय गारि गाखोनानै मेंबाय आं रेस्ट खालामसै बिदि होननाय आंहा जेबो मौका गैला आरोना सनाफोर बोरियाबो आंखौ हारसिंसो दोनबाय नालाय बेबायदि फिसालानि जुनैनो बिदि हारसिं थानाय जाहैबाय आरोना सनाफोर आङो स' नङाबाथ' आं दा न'खरजों थायोमोनबा ग्रोम ग्रोम आहा आं दिनै हाला नों खालामदो आरि होननानै बिदि मोनसे न'खराव बिदि सावरायलायनाय मोनसे थायोना सनाफोर बिदि हालोद जायो स' आंना दा A to Z गाव हारसिंनो नोंसोरनो आं शेयार खालामगासिनो दङ फैनानैबो रेस्ट गैया थांनोबाबो खुनु रेस्ट गैया आरोना सनाफोर स' सोलिगासिनो दङ अबेसे आंबो स्ट्रंखासो स्ट्रं नङाबाथ' हानाय नङामोन एथ' गोजान गारि सानसे माने गाखोनानै उन्दै सामलायनानैथ' उन्दुनानैसो थाफैनो लागा जागौमोन मानसिफ्रा दा आंहा बिदि जेबो मा होनो बिदि आंना राहायानो गैया मौका गैया बेबायदि आरोना सनाफोर हाथाराबाबो आङो बुद्रुबाबो मावनांगौ जायो आरोना जियाथ' उपासि दंबावखायो सुनो मोनाखै दायो बेलासियाव उन्दुबासो सुनोसै आरोना आङो जानो लाबायबो आरोना सनाफोर आङो नै ना खर' थुख्रासे ओमफ्राय ना मोननै ओमफ्राय कबिजों आलु एवनायल' ओंखामाबो खप्पासे लाखाबाय आरोना फिसाजोखौ आं जाहोखांबाय बिसोरबो दिनैसो लकेल ओंखाम मोनजाबाय 10 दिननि उनावहाय माथो उफायबावना जाबाय बेस्राफोर बेजोंनो नानियाबो जि मोजां ओंखाम जाबाय जानायफ्राथ' दाख्लै गद गैयामोन ना बेस्रा बिफामोनखौ आं जि अननो ओंखारबाय आरोना बेबायदि ओंखाम गिदिर जानांगौ एखमबा बिसोरनाबो मोजां माइरं मोनोनो एखमबा मोजां फैयानो आरोना माने बासमति आरिबो मोनजायोनो माथो खालामनो जोंनि समाव बासमति नङामोन जाबाय बे गिदिरखौनो जाबोबाय जोंबो बेखौनो 10 दिन ओमफ्राय दा न'नि लकेल एकदम बिमा बुरियाहा बेजोंसो उदै बुङो आरोना गाइखेर जाहोनाय बिमा ओंखाम उखैयोना जायफोरा गाइखेर जाहोयो बेथ' मिन्थिखासिगोनानो मादि ओंखाम उखैयो ना मा होनो बेजोंसो गोजोननाय मोनसै आंहा नै जानोसै संख्रिजोंनो आङो ओंख्रिथ' सङासै नालाय भाजि गोजा गासिबो ओमफ्राय सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आं बेखिनिखौनो शेयार खालामबाय जायफोरा फरायलांबाय गोसो गोसो साबायखर बावलायबाय आङो बारा बुंनाय मोनदों मा खालामदोलाय आरोना ओमफ्राय अबेखौबा गोसोआव लानो नाङा फानि साननानै मिनिनानै था आरोना आंनि बुंनायफोरखौबो मा जालायखो सानैजों जारलासो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक कमेन्ट खालामलांदो ओमफ्राय फंबाय बिनानाव आरो लोगोफोर आङो भिडिअखौ नायनोसैलाय फारि फारिनो स' थेंक इउ स' माच